हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दसे सम लाइफआव आं खोथा सावरायगोन हारसा फिसाय लाग्राफोरनि एबा गुबुन हारि लाग्राफोरनि सायावहाय मोनसे जोबोद गोनांथार भिडिअ बानायनांगौ दङ आङो दिनै सोलाबनाय नंले दिनैहाय आलासि दुमसि फैलाबायगोन ओंखायनो दिनै आं सोलाबनाय नंले गाबोनफोरसो आङो लाबोसिगोन मानो होनोब्ला जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि बखिदोंना आङो बिनि कल रेकर्डफोरखौबो गासिबो खोनासंहोजोबगोन बर' हारियाव जोनोम मोननानै दिनै बर' हारिखौहाय फोरोंनो फैदों बखिनो फैदों रायनो फैदों बे आइजोआ बारा गोजाननि नङा चिरां जिल्लानि फार्स्ट 2008निफ्राय आंजों कन्टेक्ट दंबाय थायो बे हिन्जावा बियो रायलायहरबाय थायो आंनि लाइफनि बागैबो खोथा बुंदों दे ससे आंजों रायलायबाय थायो जुदि आंनि केरेक्टारानो गाज्रि मोनब्ला आंजों मानो रायलायबाय थाखो बियो 2008 सननिफ्रायनो मैया हराव हिन्जाव नांलायहरनाया जेब्लानाखि जोङो हारसा फिसाय लानायनि सायाव भिडिअ खालामो अब्लानो फन खालामनानै नांलायहरो रायहरो दा बेनि सायाव आङो दिनै भिडिअ खालामगोन मैयानि समावहाय ओरैबायदि केरेक्टार लेस लायनानैहाय आंजों नांलायहरदों जोंनि बर' हारिफ्रा बुजिनो रोङानो मेलेम गैयानो बेफोरबायदि नांलायहरदों आरोखि गाव गवायाव हाबा जानानै साला गावनि केरेक्टारखौ मोजां साननानै लादों बियो गाबोन बुख्रुजोबगोन आं महाभारतखौ दिनैहाय आलासि फैगोन बेनिखायनो भिडिअखौ बानायनो सोलोंदोंलै गाबोन हख्लायगोन सालाखौ मानसिगोन आं गाबोन खाथिर गैयालै थांगासिनो दंलाय गवायावबो मा गासैबो इसोर सोरजिनायलै हारसालाबो बर'लाबो फिसायखानो गासैबो इसोर सोरजिनाय इसोर सोरजिनाय होननानैहाय हारिखौ खोमाना लानोसै नामा जाथिखौ खोमाना लानोसै नामा सैमाखौ लादो सैमाखौ माबा थोरसि लांफैदो थोरसि आलासि फैगोननो आलासि प्लास्टिकनि थोरसि लांफैदो बेंगलरनिफ्राय आलासि फैगोन गोबां फैखागोन ओंखायनो थोरसि लांफैदो जों दा ओंखाम जाहोनो बाइकखौ लासै सालायहोलै खोनायाखै आं खालामखागोन बिनि सायाव भिडिअखौहाय बर' हारिखौ रायनो फैदों आदा देरहासोनोबो हरनानै दोनबाय बे कल रेकर्डखौ जानो हागौ बेबो खालामगोन आसा खालामो हारिनि सायाव बेफोरबायदि बुंग्राखौ खालामनांगौ एथ'ग्राब सिगांनिफ्राय रायलायनानै दिनैहाय खोथा बिजिरनो फैदों दिनै आंनि लाइफआव गसंनानै थानाय मानसिफोरखौहाय बुङोमोन बियो माबा बैथालिनो गुन्दानो गुन्दिनो मानसिफ्रानो मोजाङानो आखलआ लाजायानो दिनै फैयै फैनानै 10-12 बोसोरनि उनावहाय दिनैहाय आं बैथाला जाफैबाय आं गुन्दा जाफैबाय आं केरेक्टार लेस जाफैबाय नायनिथ' र' एसे मानजिग्रोनि सालाखौ जुदि आं केरेक्टार लेस जाबाय जेन'बा नों मा जाखो नोंथ' हाबानि सिगांनो 20 बोसोर सिगांनो सिख्ला समावनो गथ' सासे खांदों साला बेखौ नुहुरदों सोरनि केरेक्टार बासिनो फैदों दिनै बेंग्लाया हारसिं दं लाइफआव हारसिं होनब्लाबो रावनिबो सायाव थांनानै बेफोरबायदि सेंग्रा समावनो नोंसोरबायदि गथ' लायाखै गथ' खाङाखै मासोलाय खोथा रायनो फैदों बहाय जायनाखि सिख्ला बैसोआवनो गथ' खांलायनाय बिसोरनि केरेक्टारा बिसोरनि आखल आखुआ मा जागोन साननानै नायदो रायजो राजाफ्रा दिनैसो जोंनि केरेक्टारखौ सायख'नो फैदों
आरो बर' हिन्जावफ्रानो लायानो नों लानायलायनो आंखौहाय घन्टा सोलाबदों आं नोंसोर बायदिखौ बर' हौवाफ्रा लायानो खालिनो बदनाम खालामो गारो जाहैदों बर' हौवाफ्रा बदनाम आरोखि बदनामखौ सोर खालामखो गावबा गावसो खालामना लादों नोंनि केरेक्टारानो मोजां नङा नों जुदि थिगमोनब्ला नोंखौ सोर माथो खालामनो हागोन र' जमनासो दं आङो सोदोम वारि गुड मर्निं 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 हारसा हौवा लाग्राफ्रा होखारजाला बायगासिनो बस बेनो जाखागोन दा जोंथ' इउटुबारफ्रा बिनि सायावहाय भिडिअ बानायनालाय मोनबेसे भिडिअ बानायो मोनसे भिडिअ बानायब्लानो माने फन हरनानै रायहरो आरोखि बिदि गुबुन हारि हौवा लाग्राफोरखौ रायनाङा मानाङा होननानैहाय आं खिन्थु मैयानि हरावहाय रायहरजानायखायसो दिनैहाय जोंनानै बुंदों दै ओमफ्राय रेकर्डबो खालामना दोनखादों आं गासिनबो रायजो राजानो खोनासंहोजोबगोन आं सोरनि केरेक्टारा मा बासिगोन बेबायदिनो मानसिनि हाफोरखौबो सिज खालामागौलै मोनसे हस्पिटालफोर लुजायो हारसा हौवा लाग्राफोरनि हाफोरखौ होनाङा बड'लेण्डआवहाय सिज खालामनांगौ मोनसे स्कुल नङाब्ला सरकारि अफिस नङाब्ला हस्पिटालफोर लुनो खामानि होगोन आं दोनथ'नायसै रायजो राजा नोंथांमोन जोङो थांसिगोन दा मोजांबो खोनाया दसे सम बेखौनो सावरायनो होननासो 2 मिनिटसोल' खिथानो होनना फैदोंमोन आं दिनैथ' भिडिअ होनो मोननाया जेबो आलासि फैगोन बेंगलुर बड' वेलफेयार एस'सियेसननिफ्राय बाय बायसै दै बाय बाय लाबाय खाथियाव आदा दं नै